आंनि नामा गान्दागरन। आं जाथिनि थाखाय जिउ बावसोमनाय। आं दाख्लैसो जेलनिफ्राय न'आव गबोदों। आंनाव दा जेबो गैया। सिखोनाझार हाग्रायावनो जिउखौ खुंबोदोंमोन, अखा बांखा लुवाट। आरो बेहाय जों गोबाव सम, जोंल' नङा, गोबां आफादनि मानसियानो जों बै हाजो गावलाबनायसिम, हाजो गावलाबनायावबो थायो, सिखोना जाहारावबो थायो। सिखोना जाहारा मोनसे समाव ओरैबायदिमोन, सिखोना जाहाराव माने गिलु बालु दहम दहाम बार बारब्रबनाय, अखा हाब्रबनाय बेबायदि जायोमोन। ओमफ्राय गुबुनावथ' बिदि जायामोन। दा आङो जोबथेसालिनिफ्राय फैनानै जोबोद मोजां मोनदों मोनफैसिननानै। बे माबायावनोहाय सिखोना जाहार हाग्रा 5 नाम्बार माबायावहाय आर्मिफोरा आंखौ हमनो मोनदोंमोन। ओमफ्राय आर्मिफ्रा 10 जनमोन, आं हारसिंमोन। बे बिथांमोनहा हरखाबै आंखौ हमनो मोनदों। हमनो मोननानै आंनि गामसाजों आखाइखौ खाख्रबदों आरोखि, खाख्रबनानै गस्ला गेन्जि गांसे दंमोन। ओमफ्राय आंखौ ओरैबायदि बुग्लिबाय, बुग्लियै बुग्लियै बुग्लिबाय, बुग्लिनानै माने खोमा थोमा खोनाला बेबायदि जालांबाय आरोखि। ओमफ्राय उनावहाय मोनसे जायगायाव आंखौ गावथारनो लांदोंमोन बिथांमोनहा, नाथाय बिसोरो हादिया आंखौ। आखाइ थोंसेयाव आंखौ साब्रै हमनानै बिसोरो आखाइ खाख्रबैनो बुलायनानै आङो खारग'नाय जाबाय। बिसोरनि आखाइया, सासे आर्मिना आखाइया गावदों, सासेना बायदों आरोखि। बे आर्मिया गोजाननि नङामोन, बे पारगाव केम्पआवनो थायोमोन बिथांमोनहा। आरो आङो बेनिफ्राय एकदम बुलायनानै, नङाबा बिदिनो आंनि जिउआ दिनैसिम थानाय नङामोन। बेनि उनाव आङो एखेबारे हाग्रा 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 खारनानै बै जेथिया 10 हादाना दान गोदानमोन आरोखि, हाग्रा एवस्रां गोदानमोन, न' गंसेबो गैयामोन। दा गामि जाजोब्बायनो, आं थांनो मोनाखै। दा बेफोर जायगायाव जों थायोमोन, गोबां आफादनि मानसिफोर थायोमोन। गोबां जोंनि NDBआ बाहायनो जिउ खुङोमोन। दा बेफोरबायदि जायगायाव जों थांनो नंगासिनो, आं थांनो नंगासिनो दं। टाइम मोनैखाय आं थांनो मोनाखै। थेवब्लाबो आं नैबे लामा ससेसिम फैनायाव आं बिराद गोजोननाय मोन्दों। दाबो बिफां लाइफाङा स्रङैनो दङ, गोजोननाय मोन्दों आरो बिरादनो। आरो बेबायदिनो हाग्रा बंग्राया थाबाय थायोबा बेफोर जोंनिनो सम्पथि, रावबो जेबो दा खालामथों, रावबो जेनेबा सोरबाया दाउसिन दाउलाफोरखौ खहा दा खालामथों, मोख्राफोरखौ दागावथों, आरो बेबायदिनो दंफां लाइफांफोरखौ दा दानफायथों। इयुनाव बे जोंनि बर'लेण्डनि सम्पथि, रावनिबो सम्पथि नङा। बेफोरो जुदि थायोब्ला जोंहा मानसिनि देहानि अक्सिजेन मोनो। दा बिफां लाइफां गैयाब्ला अक्सिजेनबो मोननाय नङा, जोङो बेमार आजार जानानै थैलांगोन। 3 नाम्बार होनो, 3 नाम्बार दालां, गोदो दंफां दालांमोन, दा RCC culvert जाबाय। बेहाय गोदो 96नि सिगाङाव बेखौ बम होदोंमोन सोरबा, बिराद गाज्रिमोन। दा बिराद मोजां जाबाय। ओमफ्राय जों दा बेरायनो फैदों दिग्लिनि एसे साहाजों। दा माखासे जिउ जारिमिनखौ नैबे दिग्लि हाग्रायाव लामायाव माखासे फोरमायनो लुगैदों आं। दा नैबेथिंजाय सिखोना जाहार नैबे हाग्राया, ओमफ्राय नैबेथिंजाय लेंसन, बेहाय बर' माखासे दङ, आदिबासि माखासे दङ। आरो नैबेथिंजाय सिखोना जाहारथिंजाय माने दा बर्थमान बिथिंजाय खुनु हादान दानथ'वाखै। दा बै झारबारि एरियायावल' माने दा बर'फोर दङ। दा बिथिंजाय हाग्राया आबुङैनो दं, जोबोद समायना, बिराद गोजोननाय मोन्दों हाग्राखौ लोगो मोनफैसिननानै। बिराद स्रं स्रं दंफां लाइफां हनै गोथां गोथांनो ओरैबो ओरैबो हाग्रा बंग्राया बेबायदिनो थायोब्ला मै अमा दाउ दाउसिन दाउलाया जोबोद मोजां मोनगोन, जों मानसियाबो अक्सिजेन बार मोनगोन। बेनि थाखायनो बिराद नायनो लुगैनानै फैथारबाय जों। दाबो सिङाव हाबनो हायाखै सरलपारायाव, जोङो दिग्लिनि एसे साहानो दङ 3 नाम्बार दालाङावहाय। नैबे सोनाबनि सिखोनाझार हाग्रायाव जों थायोमोन आरोखि गोदोहाय। बै ससे थांबावब्ला सात लामा मोननोसै। बे सात लामाजोंनो ओरै जोंनि माखासे आफादनि मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामोमोन। आरो बे सात लामाखौ ओरै सानजा सोनाबहा थाङोब्ला बाहाय मोनसे साम'खा बाहान्दार होननाय लोगो मोनो बाहायनो। आरो बिनि साम'खा बाहान्दारनि एसे माबा फैबावोबा सिखोना जोहोलावनि मोनसे फुख्रि आरो बांखार लोगो मोनफैगोन बाहाय। जोबोद मोजां, बाहाय बिसिम थांनो हायाखै, जों थांनो नंगासिनो दङ, टाइमानो मोनाखै। ओमफ्रायहाय। बिराद गुवार बियो। बेनिफ्राय खमसे खम माबासिम सोरमांगासिम बे दिग्लिनिफ्राय हाग्राया जेबो जायाखै, दाबो मोजाङैनो दंजोबो। दिनै फैनानै आंनि गोसोआ आनन्द माबा मोनदों आरोखि, गोसोखौ खुसि मोनदों आरोखि। ओमफ्राय सिगाङावहाय दंफां लाइफाङा बांसिन दंमोन, साल दंफां गोबां सिदा दंफां दङमोन। दा सिदा दंफां साल दंफांखौ नुनो थांला। दा हनै आं नुफैबाय थाइलाद' बिफां, मा होनो खोदोम बिफां, ओमफ्राय सुमलि दंफां नुदों। गोदोहाय साल दंफां दंमोन, बेफोर दंफांफोरखौ जों दानिया नुनो मोनलिया। दानि बोथोरा खोलि जुग जालांबाय। दा हनै बिफां लाइफांनि महराबो सोलायलांबाय। गोदोहाय साल दंफांनि महर मुस्रिया दस्रामोन, दा साल गैलिया, गुबुन आवखार दंफां जाजोब्बाय। साल दंफांफ्रा थायोबा गोजोननाय मोनगौमोन, दा बेफोरो बहा गोमालांजोबखो मोनथिनो मोनला आरोखि।